तिप्रामथानि जतनसे मायागोनां एमएलए मान्दाय आमचाइनि लुकुरंनि जोंजाल लुकुरंनि सुखदुखनो नायनायनि बागैनो कायथाम बिसि हायाव थांगै लुकुरंनि लामा तै नोंजांनाय तै फिरां रकनि बागै बेलबारि आरटी ब्लकनि भिडिअ सन्जय चाकमाना तै पन्चायत लेभेलनि PWD इन्जिनियार क्लांगै मान्दाय हाय जागा थाइराव थांगै कायथाम हाय जागाराव थाङैबो चेक खायनै मानि आ लुकुरकनि बागै तामु खलायमान तै बरंनि तामु जोंजाल दं आरोनि दै हर तै कारेन्ट दनो आमारावनो तैनो जतनो साइतिफ्रा मथानि माया गोनां एमएलए बरं गोनां एक बेहतरीन करियर सिर्फ ख्वाब देखने से नहीं, एक सही कॉलेज चुनने से शुरू होता है। वेलकम टू विनायका इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ साइंसेज, अगरतला, affiliated to Tripura University, approved by Government of Tripura, Department of Health and Family Welfare, Tripura Nursing Council and Tripura State Allied and Healthcare Council. Choose from BSc Nursing, GNM, BMLT or BMRIT. Admissions open for 2026-27. Address: Airport Road, Nutan Nagar, Agartala. Join Vinayaka Institute of Health Sciences, where future healthcare professionals begin their journey. By media takuk songno, tai naitong nai joto takuk tai bukukno, joto na hambai tai hamjak mungya paro. Tini visit kelaika Belbari block ni bising kelayo, orwo tinta bisi. Pula seng oro pasim jiranya khola, tabu ngangai saidra bisi. O tinta bisi no tu visit kelaika. Visit kelai abonon nuka. जों अनेक प्रपोजाल लायो प्रपोजाल ताबुक रहनानि बागैनो बिजि बखलायमानि आरो कयेकटा सामुं तो अंखरनाय न अब साइमनखा ओंका अबो बिजिट खायका अब नादा नांगिया अब हाय नानो नांकुगो ओंका कयेकटा तेबो नांकुगो अबनि सेलायपानो आमति रंगो तंगो ओंका अबरंगो नायखा कयेकटा बिजिट खालायका आं अब अ लामारकनो दति खायनो अब प्रपोजाल पाथकनाय चीफ इंजिनियर न RD नि चीफ इंजिनियर बा PWD नि चीफ इंजिनियर अमाहायके पाथकनाय जों प्रति बछर न अमाहायके जों पाथगो बा जानजानि एलाकानि अमाहायके एमएलए जदि पाथगिया कामबो नखरिया अमाहायके मा पाथगो प्रपोजाल सिग्नेचार सहकै जदि पाथगिया हंकाय सामुं नखरिया अमाहायके जानजा कन्स्टिट्युएन्सिनि सामुं रकनो अमाहायके प्रपोजाल मा रहरो सिकांगो थानायबो अमाहायके प्रपोजाल रहरिनाय so dota proposal rimani bisingo abokai mandai ni tinai saitongo mandai ni eng bisini buka mandai block arbo amhaike nongkorka arbo amhaike nongkhori tongo engkai taito tuirok ni to kasa kusu amhai problem tongo yang to tamna proper jaga tuiman thogui tongo tuini baga su problem krei tamkai o JJMC rok ni tuinai absimi ke problem ngui tongo JJMC gangkai अब सेंट्रल गवर्नमेंट निब्ला ताक रां रहजा गया तंगमानि बागैनाय अब किसा कसावै तंखा तामका बो ता केस बदय चलि तंगना ओ केस एजेंसी केस रिजा तांगे अब जों टेंडर ग्रिबा काम खाइबा तांगे रां माया तंगनानि अमहायके केस रक रिजा का अब केस रक पाइखै अब बरक सकपायनि अमहाय दारना तंगो अब थांबायनाय जारा को तंगनाय रक जेजेएमसी साम बा तैनि अबाब तंगमानि अब तैरक मान थगानो ताई कायसा गांकाय जों बिजिट खायते अमाहायकाय नुखा रेगा चलि दङ आरो ताबो आगि गांका 100 दिन ताबो 125 दिन अमाहायकाय दिन बारिसिनाय आबो कायसा गुड न्यूज नहिमानो जों जारा रेगा सामुं तांनाय रंनि बागै ताम गांकाय सुदो दिन बारिया रांबो बारिखा आगि बदय 300 पुंगियाना ताबो हंगाय 300 पुंनाय हंगा अब सामुंनि बेलाय सामुं खायमानि बेलाय अब थांगे बरक नाय इनक्वायरि रखाया कय सामुं सठिक बा ठीक 300 कावान बुदै अमाहायके अब कायसा गुड न्यूज दंगो जारा रेगा खलायनाय रंनि दिन हंगाय 125 दिन हंगाय बंनि हाजिरा हंगाबा 300 टाका हंनाय अमाहायके बारिजाक काहाम ककनो अमाहायके जदि 300 आगे 340 खानि मानि बीजेपी नि
उनको सैजाक तंगमानी बंगनी इस्तिहार 340 रगरिने माने 340 एफानो 300 तो सुपुं काबला गाय 300 मानाय जोंते बरबो विजिट खायतानि स्कुल रगबो विजिट खायका ताम गांका रो जिरायना खोला हायर सेकेंडारी स्कुल तंगो जिरायना खोला नबला गुरुचरण जों पुलियानाय मान हंगाय जिरायना खोला हायर सेकेंडारी स्कुल आरो खूब किरेक रक जा स्कुल नक रक हामिया रक तंबायखा गाबो तो भिडिअ साप रक ब सकां नबो बनायखा बनो गाबनो रिपेयार खायना हिनाय अलरेडी बरक नाय जाक न कायसा न रिपेयार खायना बगै इंगे जों टेप नाय माने अब जतो न अब डैमेज तंबायखा गाय अब तो तय क्लास बो खाय मालिया वाति क्लाय जाक आको जाक डैमेज जाक इंका कायसा स्कुल आरो 170 जन दा बसबो स्टूडेंट दंगो अंकायबा जेता स्कुल चली तंमान जागा बाक्सा गभर्नमेंट स्कुल बदं थामायका स्टूडेंट करे गा अब हाई स्कुल 170 जन स्टूडेंट दंगो स्कुल काहाम चली दंगो अ स्कुल तो जों नायनानि दरकार गांकाय भिडिअ साबाय सालायनो भिडिअ साब व्यवस्था खायका आरो कायसा जों बिल्डिं खाय दिनानि मत ब कायसा स्कीम अब बदै PMJBK आबरनि स्कीम न होते अब तरिगोरी फोन खलायनो ब साक्तार का चिनि भिडिअ सा बेलबारिनि ब साक्तारे न फोन बाया फोनेर माध्यमे जों आरो बिल्डिं कायसा जों कताल दिसिनाय अमहाय खाय जों आरो वानसुका अब थानाय ओंखाय अरब जों ताबुं गांका गुरुचरण हाई स्कुल और फाइसक पाइजाक इनका और गांका नायनायमानि बाउंडारि रकरै ओंखाय ओ बाउंडारि बागिनाय आं और CM न आं चिठी रगरि नायानो ब एक्सेप्ट खायखाय तो अब उंनाय ओंखाय सम्भवत आं मेबी अब ब एक्सेप्ट खायानो तामखाय जेटा बिन दप्तर बतंग माबा ता स्कुल बो चलि तंग माबा ओंखाय आं बाउंडारि रं बागि कोनाय तामखाय बाउंडारि करिनि बागिनाय और सिकग्रा हाबै तंखा और वो कायसा कंप्यूटर नक सनामानि आ जागाव बर और हासा हाबिया को उद्बोधन से खलायाको आ जागाव अलरेडी ग्लास जे तंगमानि जानाला आ ग्लास रक खगैतालां थांका सिकग्रक ओंखाय आं सानानि मुजंगो जारा प्रतिबेसि बरक तंनाय र जेटा चिनि पाराव स्कुल तंगो जों हेल्प खायनानि दरकार कारण शिक्षा सारा जों डेभलप ngै माया शिक्षानो जों डेभलप सिखानो जों आगो गैतलांनाय नांनाय जे स्कुल न जों पाराव गानाव मानै तंखा अ स्कुल न जों सुबानानै नांनाय ओंगा और सिकक मांखं फाइमानि अब बतिके फाइ खका आबरन पारा प्रतिबेसि र किसा नायकलनायनि दरकार नायनायनि दरकार जाहाथे स्कुल रकनो जों काहाम खायैनाय जों स्कुल चलिरि मानानि अ जागा जों मा तंनाय अब सिमिया दिनै जों आ जागाबो जोंनि फेन टेन खगजाक अमा हाइरकनुगो स्कुलनि जे मानि खनै रकनो सेफ्टी तंनानि बागै जतनो साखथा दिहनिनाय आनि कायसा कबमुं तंनाय जत ताखुकताय बुकुकसं जारा गाने गिनि तंनाय रक एलाका प्रतिबेसि तंनाय रक नरक बकिजा आबनो खेल खादि तामखाय जों स्कुल रकनो जों अब जों जत्न खायाखाय जों नायकल्यां गांखाय पारा प्रतिबेसिनि स्कुल रक अब कुन दिनो डेभलप मंगला कागला तामखाय सिकक माखं फायो सोबायो आदिनो मुंसा उदिनो मुंसाखा खगजा कांगांखाय अब चालायगला ओंलायगला स्कुल रकनो माहायखाय खलायखाय जाया अब बिसिबाग लामा हामियाराव बेरायनाय बो बिसि बोलते पश्चिम जिरानिया खलान बांकखा पश्चिम जिरानिया खलाव गांखाय अमहायंखा जरा हासिंति सानाय रकबो लामा रकनो किसा डिस्टार्ब खलायका ओंखाय हासिंति सानाय रकनो बां किसा कबुंमुं तंनाय जाना नर बिजनेस खलायदि बिजनेस खलाया हंगा बाहाय केंनायबा जों चाकरिनो सिमी नासिकाय बुंगिया चाकरि खायारक तो बेकारक तो बिजनेस मा खलायनाय न नर बिजनेस खलायदि हायपानो खति खाय बिजनेस ता खलायदि लामा रकनो कारण आ लामा हंका आरो स्कुल दङ कायसा स्कुलनि स्टुडेन्ट थाना नांगौ मास्टारक थानानै नांगौ आ लामाति लाइसुनान खूब असुबिदा ngै तंखा आबनो जों नायका जों तिनि अर जत लाइन डिपार्टमेन्ट फाइजाक अर तंगो DWS तंगो RD तंगो PWD तंगो ता तो बिसिनि चेयारमेन मेम्बार तंबायो ता बिसिनि सेक्रेटारि तंगो चिनि बेलबारिनि भिडिअ साप बबकताल अनन्जय चाकमा बिनबुबुं हंखाय ब खूब साकथारि सामखायो आं तिनि आसो विजिट तो खायका आं गिला विजिट खायका पहिला गिला विजिट खायो आं अनेक लामा रक सिनिका अंकर बिसि रक ब्लग रक अमर बेबाक सिनिका आं कताल अवस्थाय पुरो ताबुक आं लास्ट अफ दि ताब विजिट खाय तंगो ओंखाय
तिनिनि बिजित खूब आं तंथका खूब चिनि भिडिअ साबाय जे बिजित खायमाने खूब आराम नांका हायजे जों तरक खाय 3टा बिसि 2टा बिसि खालायना हिन दंमोन जों तिनि काबार खायमांला खनैनाय 3टा बिसि काबार खायसिका ता हंगा खूब एक्टिव हायसे बो लेंया जात यंको आंबो लेले लेंया तिनि अमाहायके जों पायरि मांका बेलायखायनो भिडिअ साबनो हामबायरिवो बो अमाहायके लगिरिवै तिनि बिजित फायमान बागै ताइ जत लाइन डिपार्टमेन्ट बो हामबायरिवो ताइ चिनि जे चिनि चेयारमेन दंगो सेक्रेटारि दंगो बरंनो जतनो हामबायरिवो चिनि एक्टिव लिडार दंगो जतनो हामबायरिवो इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक। अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो स्वर्ण वर्षा। स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।